नैबे जायगायाव फैदोंलाय रायजोफोर माने आइपुवालि पिकनिक स्पट बियो जों फेमिलि बिराद मोजां जायगाया फैनो हागोन सोरबा सोरबा फैनो गोसो दङबा सालथे सालथेलाय सालथे आइपुवालियाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय आरो सालथे दंबाय जोंहा जोबोद मोजां मोन औ हेल' फंबाय दिनै फंसे खोथा सोंगोनलै नोंनाव फंबाय दाख्लैथ' आङो माने ससियेल मिडिया जोंनि इउटुबार पार्टनारफोरनिफ्रायनो आं नुदों आरोखि नोंथाङा माबा गोसोथोनाय लानानै बेरायफैदों फैयाखै गैया आंथ' नुदों मेल्ला औ आं नुबाय ओंखायनो जोंनो फंबाय फैयाखै होनबा ना फैयाखै दे ओमफ्राय मालाबा लाबोनायनि माबा मोनसे थांखि दं नामा बेफोरखौलाय मानसिया बेनो आरोना जों दा दङ औ आल' फंबायजों आंजों बेरायगासिनो जोंहा बड'लेण्ड मा होनदोंमोनलाय औ आइ लाभ बड'लेण्ड आइ लाभ बड'लेण्ड चेनेल औ नोंथांमोना नायलांदो आरो ना औ नायलांनो हागोन नायलांनो हागोन आलु फंबायजों आंजों लोगो मोनदोंलै दिनै ना एसे बेरायनो नागिरदों जायगाखौबो खोन्थाहरनाय जायाखिसै लोगोफोरनो खोन्थाहर देब्रा नों खोन्थादो दे आलु फंबाय आइपुवालि औ आइपुवालि पिकनिक स्पट आइपुवालि पिकनिक स्पट औ औ आरोना आंखौ लोगो मोनोब्ला औ जानोबो बिराद इन्टारेस्ट नै जायगा बिराद साफाखा नोंथांमोनाबो फैनो गोसो दङबा बे समावनो फैनानै लाखादो फैखादो आरोखि जायगा जेबो उसुबिदा गैया बिराद साफा नै फोसाबजोबनाय गाद्रा गुद्रा गैया नै बावबो पिकनिक जाग्रा लोगोफोर आरोखि सुबुंफोर सेल्फि लाफैयो आरोखि बाव बेहाय बेबायदि खालामनानै दोननाय जादों आरोखि नोंथांमोनाबो फैयोबा बे जायगायावनो फैनो हागोन बा नोंथांमोनाबो नुफैगोन आरो माखासे बुस्थुखौ आं देखायलांगासिनो दङ बैग्रि बिफां नैबेलाय नै बे जायगाजों गारि लानानै आजादि बबेनि आब'मोन नोंसोरो जोंहा खाथिनिखा ए अगुरिनि दे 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 ट्रेन गाखोनोसै ट्रेनखौ गाखोनोसै होनब्लाना गाखोआलै ने एसे भिडिअल' लानो बे जायगायावहाय बेरायनोबो मोजांथार जादो लोंदो आराम बेरायग्लांदो माने खुनु खस्थ' गैया आरोखि बे जायगायाव पिकनिक जाफैयोब्ला गराय नै बे गराय गारि आरोखि गोदोनि गराय गारि नै फंबायफ्रा माबायदि माने बहायबा बेसेबां लायो फंबाय गाखोनोबा सासेयाव 50 रायजोफोर नोंथांमोना फैयोबा बे गराय गारियाव गाखोयोबा सासेयाव 50 लागोन आरोखि आइपुवालि पिकनिक स्पटआव बिराद समायना साजायना लाबोनायाबो हनै जोंहा नानिमोन बबेनि नानिमोन ए चिरांनि दे औ बेसेबांथ' ट्रेननि टिकेटआ 50 ए दे मोजां टाइम पास ना औ जायगाया ओरैबायदि समायना मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन जुदि नोंथांमोना पिकनिक जानो फैनो गोसो दङबा फैनो हागोन बे जायगायाव फैनानै खुनु खस्थ' मोना बिराद जायगाया गुसु आरो थान्दा जायगाफ्राबो बिराद साफा आरोखि जादो लोंदो आरामसे इन्जय खालामदो बेरायदो सायख्लुम जोबखा बैग्रि बिफाङावनो नायनानै लानो हागोन दा लोगोफोर नैबे जायगायावनो बिराद मोजां साजायनानै दोननाय दङ नायहरबानो जाबाय नुखाबाय दा बिराद मोजां देग्लाय दैनि गेजेरावनो बेखौ खालामनानै दोननाय जादों आरोखि नुबाय दा बिराद बरिया
मोजांथार दै जायगाया सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन हाइ कुवालिटि पिकनिक स्पट नै सालथे सालथेलै सालथे आं आइ कुवालियाव फैनानै आं जोबोर गोजोननाय मोनबाय खारन बेयावहाय जेनेबा बहुद भिडिअ नुबाय थानो हायैनि आं बेवहाय फैनाय जाबाय आदसा मोजां जादों नोंथां फैनायखौ आं मोजां मोनदों माने देग्लाय साजायनायाबो एसे साबसिन साजायदों आलादा औ मोजां बेलेग रोखोमाव मा होनो बेलेग आलादा साइजआवहाय बे पिकनिक स्पटखौहाय आइ कुवालिखौहाय साजायबाय मानसिफोरखौ फैगोन होननानैनो ओंखायनो जों थानो हायैनि जों फैबाय आरो ओरैबायदि मोजां मोजां भिडिअ बांसिन मोजां नुयो फाग्ला खिन्थु रियेलाव बिराद मोजां बे लोगोफोर दैनि सायाव दालां मोनसे मा होनो रेस्ट हाउस बा बेरायग्रा जायगा दैनि सायावनो बनायनानै होबाय नोंथांमोना फैनानै नायफै जायफ्रा फैयाखै नंगौ नङा नंगौ ओरैबायदि इन्टारेस्ट नोंथांमोना फैयोब्ला माबा मोनसेबाबो गोजोननायखौहाय मोननो हागोन गोजोननायखौ मोनगोन जायगाया साफाना दैनि गेजेराव बानायना दोनखादों आरोखि आरो लोगोफोर ना खारनायबो नुनो हागौ नोंथांमोना फैयोब्लासो मोनगोन आरो माबा मोनसेबाबो फैयाबा नुनाय नङा लोगोफोर ओंखायनो बे टाइमावनो देग्लाय आरो खालमासि नुगोन ना नुवा खुनु थिग गैया मोनायाव उन्दुनायावबा मा जानानै थागोन ना दा बेखायनो गोथाङै थानायावहाय इन्जय जोबोद मोजां मोनदों बबेनि ब्र' उदालगुरिनियानो उदालगुरि आदसा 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 एके डिस्ट्रिक्ट एके पस्ट अफिस एके थाना एके गामि केमेराया एसे बोरैबा जाबायलै जोंहा एसे साइज नुवासै नै दे आदसा मा खालायो बेबायदि पिकनिक स्पटआव बेवहाय फार्स्ट टाइम होनजायो फार्स्ट टाइम ओरैनोथ' दाखालि बयो एसे आगोलाव फैदोंमोन बेबायदि बनायथ'वाखैमोन मोजां मोनदों आरो दायो नै मानसि मोजां मोनदों ना जायखिजाया आंथ' बे जायगानिखा दाख्लैबो फैखांखाबाय आङो दा साबसिन नुफैदों आरोखि दिनै नंगौ साबसिन बानायदों मोजां खालामना होदों साफा खालामना होदों होमबा गोजोनथों दे थिखागौ रायजोफोरबो जाब्रां ब्रिज जाहैबाय ओमफ्राय नैबे एरियायावनो पिकनिक स्पटआ नाव जावगासिनो दङ आरो आं माखासे गोबां नुनो गोनां बुस्थुफोरखौ आं देखायलांगासिनो नायलांबानो जाबाय नैबे बुस्थुआ बिराद मोजां नुदों आं रायजोफोर नायलांबानो जाबाय बिराद बरिया आरोखि बैजों पिकनिक जाग्रा जायगा बिफां लाइफां बिराद समायना आरोखि सायख्लुम दङ बिरादनो ओमफ्राय ओंखाम जाखां लोंखां बायदिसिना बर्तन बायदिसिना सुनो जायगाया नैबेनो आरोखि बिराद साफा साजायनानै दोनदों आरो बैयावबो दङ हनै दावरायखौ नायहरबानो जाबाय बेयाव नैबेबायदि खालामनाय जादों आरोखि बेवहाय आरो आं देखायलांगासिनो ना मोजाङैनो देखायलांगोन दिनै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आइ कुवालि पिकनिक स्पटनि सान्दुं नांबायलै एसे क्लियारबो नुवा जानो हागौ थेवबाबो आं एसे मोजां देखायलांनो सेस्था खालामनि बा आइ कुवालि पिकनिक स्पट ना बबेनिफ्राय फंबाय दे नै मालाय फटक लागासिनो दं सेल्फि आइ कुवालिनि सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन बिराद नै जायगाया साफाथार नङा होमबा फंबाय मोजां ना दे फंबाय गोजोनथों मोजां दा दे मोजां दा बरिया ना मोजां मोनदों दा दे मोजां मोनदों दे गोजोनथों नैबे आरोखि नैबेबायदि माने सोरबा फैनो हायोबा फैनो गोसो दङबा पिकनिक जानो फैनो हागोन आरोखि जायगाया बिराद साफा साजायनानै दोनदों नैबेलाय दैफ्राबो नैबेबायदि जायगायावनो दैबो दंजोबखायो बै जायगाजोंहाय पिकनिक जाबाय लोंबाय बर्तन बायदिसिना बै मा फंबाय माब्रै जायगाया मोजां दा मोजां दे माने नै बै नुहुरखाबायना बैजों बे जायगाया बैग्रि बिफां दङ ओमफ्राय पिकनिक जानोबो ओंखाम जानो लोंनो बिराद सुबिदा दं आरोखि बिराद मोजां सायख्लुम जानानैहाय लोंनानै नैबे बर्तन सुनो दैबो दंजोबखायो आरोखि नै आंना फेमिलि बेनो जायगायाव माथो बायदि मोनफैदों नायनो दा मोजां बैजोंबो नायनि जायगाया बिराद
मोजां दैबो दंजोबखायोना नैबेबायदि खालामनानै दोननाय जादों आरोखि जानानै बेरायग्लांनो नै दैफ्राबो ओरैबायदि मोजां आरोखि बे जायगायाव नै साजायनानै दोनदों बेवहाय फैनानै पिकनिक जाखां लोंखां इन्टारेस्ट बेरायनो हागोन नायग्लां फैनो हागोन आरोखि देग्लाय बिराद बरियासिन साजायदों साजायनाया दै गेजेरावनो बानायनानै दोनखादों आरोखि बिराद साफा मोजां मोनदों आंबो फैनानै दाख्लै खेबसे फैखांखाबायमोन आङो फैनाया होमबाबो दाख्लै नुलांनानै गोसो मोनस्रा मोनस्रा दिनै फैबावनाय जाबाय आरोखि बिराद मोजां बैयो जाब्रां ब्रिज बैजों बैग्रि बिफां सारि सारि दंजोबो पिकनिक जानो बिराद मोजां बरिया जायगाया फसायबाय आङो नैबेबायदिबो आरोखि नै दालांखौ नायलांनि